मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सेकेन्ड पेज जोङो दिनै फरेस्ट एरिया लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ राननो थांगासिनो दङ आरो दिनै लाइमुथियावहाय 862ता न'खरनो जोङो टाइटेल सार्टिफिकेटखौ रानजेनबाय गासै जोंनि बिटिसिआव 14,000 जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट रानगोन गाबोननि अखानायै समबारखालि जोङो निसिमायाव जोङो 2,000सोनि रानगोन बेफोरबायदिनो खामानिया जालांबाय थासिगोन जोंनि सरकारा दिनैसिम 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसो जोङो इलेक्सननि एमसिसि जानायनि सिगांसिम जोङो 60,000 to 70,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थाखाय रेडि 862ता न'खरनि थाखाय गुबै जेंनाया जादों गोसोनि इस्सा थायोबा गासिबो मोजां खामानिखौ मावनो हायो आरो गोसोनि इस्सा थायाबा मोजां खामानिखौ बाद दोन गासिबो गाज्रि खामानियाव जाजोबलाङो जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि गोसोआ जेब्लायबो मानसिजों दङ मानसिनि जानानैनो खामानि मावदों आरो जोंनि बर' फिसा जानानैनो बर'निनो दैदेनगिरि जानानै खामानि मावदों हिसाबै गासिबो जेंनाफोरखौ जोङो फोजोबस्रांनो थाखाय गोरलैनो हादों बे जोंनि थाखाय बाख्नायथावना बाथ्रा जोंनि बे हालामावहाय ओरैनो गोबोरखि आरो दावराय आयना बाजार खानजं बाजार दंबावो बिथांमोननि खामानियाबो सोलिगासिनो दङ गावसोरनि गेजेराव एसे जेंना जादों बे जेंनाखौ फोजोबना लायोबानो आगष्टनि 17नि सिगां जोंना जुदि एमसिसिआ 17 तारिखसोआवलागै जायोबा बिनि सिगांनो जों लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट बिथांमोननो होनो थाखाय राजि मानसि महरै साबसिननिफ्राय साबसिन नागिरो बेवहायनो जोङो खैफोदाव गोग्लैनाङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायदों जोङो बड'फानि जा सानस्रि गेरेमसा हारि दानायनि सिमां बेखौ जोङो जाफुंसार होनोब्ला जोङो लेखा गोरोंल' जानानै जानाय नङा जोङो गासैबो बिथिङाव जोङो समानै नायनांगोन रांखान्थि बिथिंखौबो नायनांगोन समाजखान्थि बिथिंखौबो नायनांगोन आरो सोलोंथाइ बिथिंखौबो नायनायजों लोगोसे जोंनि आगसि आगदा थानाय जोंनि नसुंसेयाव थानाय जोंनि बारियाव थानाय हाग्रा बिफां लाइफां फिथाइ सामथाइ गासैखौबो जों नोजोर होनांगोन होमबासो जों गेरेमसा हारि दानो हागोन